सोरखौबा मिस खालामनाय, सोरखौबा गोसोखांनाय गोसोआव जोबोद दुखु मोनो। मानोना जाय मोनदों बेसो मिथिगौ, जायजों बाथ्रा रायज्लायालासिनो थानो हाया। नायबाय था, बेजोंसो बांसिन नांलाय खमलाय जायो। बाथ्रा रायज्लायनो थाखाय जोबोद सम थायो, नाथाय नोंनि थाखाय बेजों सम गैया। मान सनमानखौ हो, नाथाय एसेबांबो होनाङा जेरै नोंनि मान सनमान थालाङा। जेसेबां बाथ्रा गोसोखाङा मानो, मिनि खुसियाव मानसिया जेसेबाङावनो थाया अब्ला सिरि जालाङो। बाथ्राखौ सेफायनो थाखाय जेसेबां गोबाव नांगौ, नाथाय बेनिख्रुइबो बांसिन सम होनो गोनां जायो। जिउआव जेसेबां लोगोआनो दा थाया मानो, नाथाय जोंनि बिदा बिनानाव फंबायनि अनलायनाया आलदा। जोंनि लोगोआ बेनो। बिनि खस्थ' मावनायखौ नुनो मोनो। दुखु सुखुआलाय सानसे फैखागोन बयहाबो। नाथाय जाय मानसिफ्रा गोसोआव दुखु होयो बिसोरो माब्लाबाबो खुसियाव थानो हाया। आरो गावनि जिउनि आंगोनि मोजां मोननायखौ मोननांगौआ खाफाल नांगौ। जिउआव मा मोनखो बेखौ मिन्थिया, नाथाय आंखौ बुजायनो हानाय रावखौनो मोनासै। गोसोनि साननाया गोसोमानो जा गुफुरानो जा, अब्लाबो जों बेखौ मोननो नाजाबाय थायो।